जों सासेल' नंगौ इसोर आफा। औ फोरबु, नोङो गोजौ सोरगोआव थायो आरो जोङो बे बुहुमाव बेसेबा गोथौआव, बेसेबा नोंनिफ्राय गोजानाव थायो। नाथाय नोंनि बिखाया एसेबां गुवार, नोंनि मेगना एसेबां गेदेर आरो आफा, नोंनि अननाया एसेबां गोथौ। गोजौ सोरगोनिफ्राय बे हायाव थानानै नेरनाय जिउखौ नोङो नुहरो आफा। जायफ्रा जिउआव आइखां बायखां जानानै दं, जायनि न'खराव गोजोननाय गैया, जायनि न'खराव गोजोन, जिबनाव गोजोननाय गैया आफा, असान्थि, नांज्लाय खमज्लाय, आंखाल आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि नाख्रेब जानायफोर दं, बेबायदि बिसाफोरखौ नोङो नोजोर होयो आरो बिसोरखौ नोङो नायहरो आफा। आरो गोबां मानसिफोर सानफ्रोमबो, दिनैबो गाबोनबो गाव गावनि देहायाव साजानायफोर दं। सोरबा केन्सार बेमारजों, सोरबा टिउमार बेमारजों, सोरबा बेबायदिनो डायबेटिसजों, सोरबा बेबायदिनो गुबुन गुबुन बेमार, सोरबा बिमाफोरनि गोरबोआव, उदैफ्राव सिस्ट जानानै दङ, एसिडिटि दङ, गेस्ट्रिकनि प्रब्लेम दङ, खर' सानायनि प्रब्लेम दङ, सोरबा सोरबा थाबायनो हायै बेबायदि लोरबां जानानै दं, आथिंफ्रा बोलो गैला। आफा इसोर, बे आथिं बोलो गैयै मानसिफोरनि आथिंफोरखौ।